गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। सेथि खौराङावनो दङ म्यानमारनि बांग्रिङा 144 सुबुंनि जिउ खहा। थाइलेन्डआव 100 नि बांसिन। गाहाय मन्थ्रि मदिआ मददनि खोथा होदों। मेगन सिगाङाव गंसे गोबां थाला बिल्डिंआ गोग्लैदों। दान्दिसेनि गेजेरावनो गासैबो हाद्रिजों गलाय-मोनदेर जायो। दालांआ बायदों, राजालामाया बायदों। 7 मिनिटनि गेजेरावनो मोननै बांग्रिं फैनायनि जाहोनाव म्यानमारआ फ्राय बायखोन्दा बाहागो गोग्लैबाय। म्यानमारनि नसुंआरि थाइलेन्डनि बेलायावबो बेबायदिनो जादों। बांग्रिंआ थाइलेन्डनि राजथावनि बेंककआवबो गोबां खहा खालामदों। बेंककआवबो मोननैनि उनाव मोनसे बिल्डिंफोरा बायदों। खमैबो 45 सुबुंफोरा गोमानानै दं। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ मोन्नैबो हादोराव मिथिंगायारि खैफोदनि सायाव दुखु फोरमायदों। बेयो मोन्नै हादोरनो भारत सोरखारनिफ्राय गासिबो हाथाव मददनि खोथा होदों। बेखौ नोजोर होनो गोनां दि बांग्रिंआ जायगानि सम बादियै बेलासिनि 1:30 रिंगासोआव जादोंमोन। 7.7 मेगनिट्युड गोहोनि बांग्रिंनि मिरु थावनिया म्यानमारनि मंडल बिखंनिफ्राय 10 किल'मिटारसो गाहायाव दंमोन। बे बांग्रिंआ म्यानमारजों लोगोसे थाइलेन्ड आरो भियेटनामाव मैखोम गोहोम खोख्लैदों। थाइलेन्डनि बेंककआव फ्राय 17 मिलियन सुबुंफोर थायो। बे ओनसोला गिदिर बिल्डिंफोरजों बुंफबनाय। बेफोरनि गेजेराव गोबां बिल्डिंफोरा गाव हारसिङैनो गोग्लैदों। बे मिथिंगायारि खैफोदनि जाहोनाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि सन्देह खालामनाय जादों। थैनायनि थार अनजिमाखौ दासिम फोरमायनाय जायाखै। थाइलेन्डनि गाहाय मन्थ्रि पाटाना सिबनाथ्राया मोनसे हरखाब जथुम लिंहरदों। बबेखानि गुबुन गुबुन खौरां बिजोंनि फुंखाफोरनि बादिब्ला बेंककआव खमैबो 45 सुबुंफोरा गोमानानै दं। गोबां सुबुंफोरनि थैनायनिबो सन्देह खालामनाय जादों। बेफोरबादि खैफोदनि गेजेराव मिथिजानाय बेनो दि सुनामिनि जेबो खाबु गैया मानोना गोबां गिनाय रोंग'साफोरा दाबि खालामो दि म्यानमार बांग्रिंआ भारतआवबो गोहोम खोख्लैनो हागौ। बांग्रिंआ कलकाताजों लोगोसे सा-सानजा भारतजों लोगोसे बेंगलनि गोबां जिल्लाफोराव मोनदांदोंमोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ खैफोदनि उनाव दुखु फोरमायनानै मोनसे खौरां दैथायहरदों। बिथाङा एक्स हेन्डेलआव लिरदों, म्यानमार आरो थाइलेन्डआ बांग्रिंनि उननि थासारिखौ लानानै जिंगा सिदों। बिथाङा बयनिबो रैखाथि आरो गाहामनि थाखाय आरज गाबो। भारतआ मोन्नैबो हादोरनो गासैबो जाथावना हेफाजाब होनो थियारि। गासैबो सोमोन्दो थानाय बिफानफोरखौ हेफाजाबनि थाखाय थियारि थानो थिननाय जादों। बेनि अनगायैबो बायजो हायुंआरि मन्थ्रि बिफानखौ म्यानमार आरो थाइलेन्ड सोरखारजों सोमोन्दो लाखिनो थिननाय जादों। नैथि खौराङावनो दङ अदालगुरिनि रौतायाव IPL बेटिं खालामनायनि दायाव 2 हमजादों। रौता पुलिसआ उदालगुरि जिल्लायाव आयेन बेरेखा IPL जुवा गेलेनायनि दायाव 2 सुबुंखौ हमदों। इमरान हुसैन आरो तपन पलखौ खानाय जादों। मोनसे बांलांनाय बेटिं नेटवर्कखौ नोजोर होनानै मोनसे जर'खा अपारेसननि समाव हमनाय जादोंमोन। इमरान हुसैनखौ खौफथि सोहोरनि जन हिट कमिउनिकेशन शपआव हमनाय जादोंमोन, जेराव पुलिसआ बेटिंनि थाखाय बाहायजानाय गंथाम मबाइल फनफोरखौ जब्द खालामदोंमोन। बिथांनि सोंनाय फिननाया पुलिसखौ धेकियाजुलिनिफ्राय रुस्तम आली आरो तपन पलखौ गाहाय हेफाजाबगिरि महरै लादोंमोन। बे दैदेननायनि उनाव पुलिसआ तपन पलखौ खायो आरो आरोबाव गंथाम मबाइल फन जब्द खालामो। AGB एक्ट आरो IPCC नि सिङाव मोनसे केस नं. 33/2025 रेजिस्टार खालामनाय जादों। सानैबो दायनिगिरिफोरा न्यायनि बेंखियाव दं आरो नेटवर्कखौ फोजोबनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङावनो दङ धुबुरीआव फिसाय आरो बिसिखौ बुथारनायनि दायाव जिउ जोबजासिम साजा। धुबुरी जिल्ला बिजिरसालिया सासे सुबुंखौ बुथारनाय आरो बिनि गोथै सह'खौ बिसनानि सिङाव फबनायनि थाखाय सासे जराखौ जिउ जोबजासिम जोबथेसालिनि साजा फोसावदों। शुक्रबार 28 मार्च खालि उफ्रा जिल्ला आरो सत्र बिजिरगिरि सैयद बाहार नुर रहमान आरो केताब आली आरो बिथांनि बिसि साइना खातुनखौ IPC नि धारा 302, 211 आरो 34 नि सिङाव दायनिगिरि हमदोंमोन। बिजिरसालिया साफ्रोमखौबो 10,000 रां जुरिमाना फोनांदोंमोन। बे केसआ 2011 मायथाइनि जेब्ला सईद आलीआ गावनि फंबाय समर आलीखौ गोमानायनि खौरां होदोंमोन। उनाव पुलिसआ बिथांनि गोथै सह'खौ बायजोर आलगायाव जरानि न'आव फबनाय मोनदोंमोन।
गोबां बोसोरनि आयेनारि बिजिरनाय आरो सा 17 साखिफोरनि उनाव बिजिरसालिया दायखौ गिख्रंथाव आरो मानसि नङै फोसावदोंमोन। गाग्लोबजाग्रानि नखरा गोबाव समनिफ्राय नेबाय थानाय रायनि सायाव गोजोननाय फोरमायदों। ब्रैथि खौराङावनो दङ बेंगालुरुआव गिख्रंथाव जाथाय। सुइटकेसआव आइजोनि गोथै सह मोनदों, फिसायखौ हमदों। 27 मार्च खालि बेंगालुरुनि गंसे फ्लेटआव 32 बोसोर बैसोनि गौरी खेडेकर मुंनि सासे आइजोनि गोथै सहखौ मोनसे सुइटकेसनि सिङाव दोननाय मोननाय जादोंमोन। बिथांजोखौ अजद होनाय बादियै बिथांजोनि फिसाय राकेश राजेन्द्र खेडेकरआ बुथारदोंमोन, जाय पुनेआव खारलांदोंमोन नाथाय दा बिथांखौ हमना दोननाय जादों। दायआ सोराङाव फैदोंमोन जेब्ला न'नि बिगोमाया बेलासिनि 5:30 रिंगासोआव पुलिसनो खौरां होदोंमोन। जराया थांनाय दानाव बेंगालुरुआव थांदोंमोन। पुलिसआ मोदोमाव सुरिजों जखम जानाय नुनो मोनो। थांखिया रोखा नङा आरो सोंनायनि उनाव मिथिगोन। रिपर्टफोरा सुबुरुन होयो दि दायनिगिरिया गाग्लोबजाग्रानि बिमा-बिफानो खौरां हरदोंमोन, नाथाय बेनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 5थि खौराङावनो दङ आसाम पुलिसआ साइबार क्राइम ग्रुपखौ फोजोबस्रांदों। गं 68 एटिएम कार्डजों लोगोसे 4 हमजादों। फोथायथाव इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै तिनिसुकिया पुलिसआ रांखान्थियारि थगायनाय आरो रायजो गेजेरारि अनलाइन वेटिंनि लोब्बा थानाय 4 साइबार दायनिगिरिफोरनि मोनसे हानजाखौ हमदों। एएसपि गाहाय मावख' आरो अ.सि. तिनिसुकियानि दैदेननायाव अपारेशननि फिथाय महरै तिनिसुकियानिफ्राय सासे जायगायारि सन्देह गोनां आरो छत्तीसगढ़निफ्राय 3 गुबुन सुबुंफोरखौ खानाय जादोंमोन। सिग्रोमनाय समाव पुलिसआ गोबां डिजिटेल आइजेंफोरजों लोगोसे 68 एटिएम कार्ड जब्द खालामो, जायखौ आयेन बेरेखा लेनदेननि थाखाय बाहायनायनि सन्देह दं। सोंनाय फिननायाव दायनिगिरिफोरा गासै भारतआव सोलिबाय थानाय साइबार दायनिगिरिफोरनो कासार एकाउन्ट जागायनाय आरो मोनसे रायजो गेजेरारि अनलाइन वेटिं नेटवर्क सालायनाय गावसोरनि लोब्बा थानायखौ सिमान लादोंमोन। बिबानगिरिफोरा गिदिर साइबार थगायनाय अपारेशनजों जाथावना सोमोन्दोखौ दिन्थिनायनि थाखाय आरोबाव नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। नायबिजिरनाया गोथौसिन जानायजों लोगोसे आरोबाव गोबां हमजानाय आरो जब्द जानायनि आसा दं। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।